बेरेफुंजानि मोननैसो खौरांफोरखौ नोंथांमोननो लानानै फैनाय जाबाय। फैगौ 27 डिसेम्बर खालाराव हादोर नाङैनो अफिस, स्कुल, कलेज गासैबो बन्द थागोन। बांलादेशआव आरोबाव सासे हिन्दु सुबुंखौ बुथारनाय खौरां मोननाय जादों। बिधानसभा बिसायख'थिनि सिगां जानाय नङा मोनद' हारिनो एसटि होनाय बाथ्रा फोरमायनानै होबाय गिबि मन्थ्रिया। बांनायनिफ्राय बांदों सना आरो रुपानि बेसेन। रेलगारियाव दावबायारि बिथांमोननि थाखाय मोनसे दुखुनि खौरां, बांहोनाय जाबाय रेलगारिनि भारा। फोरमायनानै होबाय मैया रेल बिफाननि मन्थ्रिया। बिदिब्ला लोगोफोर, आंनिखौ आरो नोंथांमोना नायगासिनो दङ आपडेट बड'लेण्ड। बांलादेशआव आरोबाव सासे हिन्दु सुबुंखौ बुथारनाय खौरां मोननाय जादों। अमृत मण्डल मुंनि सासे 29 बोसोर बैसोनि लाइमोन सेंग्राखौ बुथारनाय खौरां मोननाय जादों। दासिमाव 3 हिन्दु सुबुंखौ बुथारनाय जादों होननानै सुलुङा फोरमायदों। बिधानसभा बिसायख'थिनि सिगां जानाय नङा मोनद' हारिनि एसटि होनाय हाबाफारि फोरमायनानै होबाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मानोना बिसायख'थिनि सिगां रावबो एसटि नागिराखै, गनायथिल'सो नागिरदोंमोन होनना फोरमायो गिबि मन्थ्रि बिथाङा। बांनायनिफ्राय बांदों सना आरो रुपानि बेसेन। दिनैनि सनानि बेसेनखौ जुदि नोंथांमोना नायोब्ला मोनफ्रोम 10 ग्राम सनानि बेसेना जादों 1,39,958 नि खाथियाव। फारसेथिंजाय रुपानि बेसेना दासिमाव 1 ग्राम रुपानि बेसेना 234.1 रां आरो मोनफ्रोम किल'ग्रामाव 2,34,100 रां जानानै दङ। फैगौ 27 डिसेम्बर खालाराव हादोर नाङैनो अफिस, स्कुल, कलेजफ्रा बन्द थागोन। 27 डिसेम्बर खालारखौ गुरु गोबिन्द सिंह बिथांनि जोनोम सान महरै फालिनाय जायो। रेलगारियाव दावबायारि बिथांमोननि थाखाय मोनसे दुखुनि खौरां, बांहोनाय जाबाय रेल भारानि बेसेन। मैया रेल बिफाननि मन्थ्रि बिथाङा फोसावनानै होबाय बे बाथ्राखौ। आरो दिनै 26 डिसेम्बरनिफ्राय बेनि बांनाय बेसेनाव दावबायारि बिथांमोना टिकेट दाननांगोन होननानै फोसावनानै होबाय। एसि आरो एसि नङै मोन्नैबो थाखोनि थाखाय बियो बाहायजागोन होननानै मोनथिनाय जादों।